Back to my YouTube channel. आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बयबो, आसा खालामनाय थाबाय। थ' गोबावमोन आंनि भिडिअ एगारिया, दिनै फाइनालि आङो एसे ब्लग खालामनो होननानै खालामनाय जाबाय भिडिअखौ। थ' लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायलां आरो थौदो, बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। बोग्रि बोग्रि सेफ्लेबाय दङ नै सासेया, इखिजायाबो सोमना दोनदो नै, दैयाव सोमना दोनदो। फार्स्टआव दैयाव सोमनानै इखिजा सेफ्लेदो आरोना, इखो दा लोंनोसै। एसे गरम मोनदो, माने बन सिनदोंमोन, बेनिखायनो एसे लोंनि होननानै बोग्रिखौ फोराननायखौ माने माबाना दोनबाय आरो सेफ्लेदो आरो माने। ओमफ्राय नैला बेखौनो सिनदोंमोन आरो इहाय एसे दंबायो, बेखौ सिनदोंमोन। थ' लोगोफोर, नैखिजा आंनिया जिगाबा नोंथांमोना भिडिअआव नुबाय जानांगौ। माने जिगाबा आंनिया फुजि जिगाब फुजिया मोनथाममोन, थारमाने मोनसेया जोब्बाय, दा मोनसेखौ दांबाय दं, दा आरो मोनसेखौ दाङाखै आरोना। मोनसेयाबो नैलाय एसे दा जोब्बायानो। थ' इखैजा मोनथाममोन, दा मोननै नांनानै दङ। दा आंना मोसौ गलियाबो एकदम लेथ्रा जानानै दङ, माने जाब्बा जुब्बा, बेनिखायनो दा जेबो माबानो हायाखै आरो लोगोफोर। लाइटखौलाय एसे होबाय दं माथो दाबो सानबाबो एकदम लेथ्रा जादों। बेरा होदो, ओरैनो एसे बारायबावनांगोन आरो गलिखौ नै फिसा बानायनांगोन गलिखौ एसेबाव, मोसौ गलिखौ। ओमफ्राय नैखिजाथ' नुबाय जानांगौ लोगोफोर, नैयो जाबोरा इखौ मोसौनि थाखाय लाबोदोंमोन, फुरा जाबै जाबै बुरजा खालामबाय आरो। गांसो लाबोदोंमोन, गांसो लाबोनाया माने बुरजा जाबाय आरो थानि माखासेया। थ' माथो खालामनो, थ' इफोरखौनो खामानि मावाबा माथो खालामनो लोगोफोर, एकदम बेफोरखौनो नांथाबबाय थानांसिगोन आरो। बेलेगावलाय बबाव खामानि मावनो थांनो? थ' इफोरखौनो मावनानै जायाबालाय गुन्दैया बबाव मोननो ना ना मा? लोगोफोर, एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, जाहाथे न'फोराव थानानै बेफोरबायदिनो खामानि मावनानै जों जानांगौ जाबाय आरो लोगोफोर। थ' नै बनाबो बना बुरजा जागौमोन, माबायै एकदम सुयै सुयै सेस खम जाजोब्बाय। नैला नुदो नोंथांमोना, इखिनिल' आरो बना। आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव, भिडिअफोरा माबायदि खालामनांगौ, माबायदि खालामना, कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहर। होमबासो आं भिडिअखौ नोंथांमोननि बायदि खालामनो नाजागोन आरो माबायदि खालामनांगौ। थ' लोगोफोर, हा जोंहा नै सा मुनुआ आथिंसो माबा आथिङा सायो खोमा इनिया, नै इदिसो थाबायो। मुनु नायलाय, इखिया इखिया नाय, इखिया नाहर, इखिया नाय नाय नाय, नैला नै नाहरदो नै लोगोफोर, एकदम बिदि जाबाय। थारमाने मानसिनि मानसिजों थाबाय थायो, जेबो गांसो सांसो ओंखामल' जायो। माने नै नायदो आथिंफोरा, नायलाय नैलाय आथिङा मा मा जादों लोगोफोर, खोन्थाहरलाय। नैलाय आथिङा माने इनिया थाबायनो हायालै, मा जादोंबा एसे खोन्थाहरलाय। नै एसे लेंग्रा लेंग्रा थाबायो, नै नायदो, नै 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 एसे लेंग्रा लेंग्रा थाबायो, नुदोना लोगोफोर? मार अन्थाव बाथाव आरोना ओइ आरो हान्थु खरायलायबाय। नैला मार इदिनो मार खस्थ'यै माने माबाबाय थायो, थाबायनो हाया, गोजानाव थांनो हाया, माने ओंखामल' ओंखामल' जाबाय थानांगौ। ओमफ्राय आरो टाइमावबो माने टाइम जाबानो ओंखाम फैखायो आरो। टाइम नोङो अबावबा सेख्लाफोराव थायोबाबो माने इयो टाइम जाबानो ओंखाम जानो फैखायो आरो, माने बिदिथार एकदम मानसि बायदि आरो उन्दै। थ' इफोरखौनो खामानि मावाबा माथो खालामनो लोगोफोर, एकदम बेफोरखौनो नांथाबबाय थानांसिगोन आरो। बेलेगावलाय बबाव खामानि मावनो थांनो? थ' दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो लाखिथ'बाय आरो गाबोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नोंथांमोनजों। दा दिनै आं बेखिनियावनो एसेबाबो नोंथांमोननो दिनै एसे मोखांखौ नुजानो र'। दिनै गोबाव जाबायमोन भिडिअ खालामिया, बेनिखायनो दिनै दसे भिडिअ खालामसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो। थ' लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ। आरो कमेन्ट खालाम भिडिअखौ माबायदि खालामनांगौ नोंथांमोना, नोंथांमोननि गेजेरजों आं भिडिअ बानायनो नाजागोन दै लोगोफोर दै।